साख्रि मोननो थाखाय राइट्स गैला नामा? जायफोरनि नखराव सासेबो साख्रि गैया बे नखरफोरनिफ्राय एटलिस्ट जोंनो बे मेलावहाय जुदि नामखौ जुदि अननानै माने बे मेलाव हरोबा साख्रि होनो थाखाय मोनसे बिथांखि लादों। बिटिआरनि CEM मानगोनां प्रमद बर' सारनि बिथोन बायदियै दिनैहाय empbtr@gmail.com होननाय मोनसे इमेलखौ फोसावदों इडुकेशन निउ इनिशिएटिव एडभाइजरी बर्डनि सोद्रोमाफ्रा। दा नैबे जिमेलखौ फोसावनायनि मेन रिजनानो जादों बिटिआरआव गंबेसे नखरा साख्रि गैजायै दं बिथांमोना जितु नैबे फोसावनाय empbtr@gmail.com आव नामजों लोगोसे फुल एड्रेसखौ इमेल खालामनो होदों बा मेसेज खालामनो खावलायदों जाहाथे बिटिआर सोरखारा साख्रि गैजायै नखरा गंबेसे दं बेखौ मोनथिनायनि आरो बिथांमोना बुंनाय बायदिब्ला साख्रि गैजायै नखरनो नखर नखर साख्रि होनायनि खोथा आरोना नोंथांमोनाबो नायलांनो हागोन। आच्छा बयनिसिमबो गोजोननाय हरग्रोनाय जाबाय। दा जोङो दिनैनि जे बुंनांगौ बाथ्रा जाहैबाय जे जोंनि सोलिबाय थानाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जे चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे माखासे बिथांखि लानाय आरो माखासे मावनो थांखि लानाय इयुननि समफ्राव बे गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै फंनैसो जोंनि नोंथांनि सिगाङाव बुंनो सानदों। बेनो जाहैबाय गिबियावनो जे जोंनि बे बिटिआर ओनसोला जेराव 6 शिड्यूल एरिया आरो बे 6 शिड्यूल एरियायाव गोबां गुबुन गुबुन हारि माहारिफोर थायो जोंनि बर' ट्राइबेलफोरनि अनगायैबो। स' बिनिखायनो मोनसे बाथ्रा सिन्था खालायदों जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन हारि माहारिफोर जे जायफ्रा थादों ट्राइबेलफोरनि अनगायै बर'फोरनि अनगायै साफ्रोमनिबो जे माबा मोनसे मोजां मुलाम्फा जायो थांना थानायनि बेलायाव बिनि थाखाय जे मोनसे स्पेशल इक'नमिक जन बेखौ डिक्लेयार होनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों नेरानेफेरायै नांबाय थादों आरो बे हाबाफारिखौ बे जे मोनसे स्पेशल इक'नमिक जनखौ जेब्ला जों डिक्लेयार खालामनो हागोन जोंनि बिटिआर ओनसोलाव अब्ला जोंनि बेवहाय जे जोंनि ट्राइबेलफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन जायफ्रा नन ट्राइबेल मानसिफोर बेवहाय दङ बिसोरो खमसे खम माने 50% टेक्सनि बेलायाव एगजेम्पसन मोननो हागोन आरो बेयाव गुबैयै बेयाव जे फालांगि खालायनाय बिजनेस खालायनायनि बेलायाव माने गोबां माने मुलाम्फा जागोन। स' बेनिखायनो जे मोनसे बर'फोरल' बा ट्राइबेलफोरल' माबा मोनसे मोजां मुलाम्फा मोननायनि बाथ्राखौ सानाबालायनो गासैबो हारि माहारिफोर नन ट्राइबेलफ्राबो जेन माबा मोनसे बे बिटिआरआव थानाय मानसिफ्रा जेन माबा मोनसे थांना थानायनि मोजां मुलाम्फा मोननो हायो लामा मोननो हायो। थ' बेनिखायनो बे स्पेशल इक'नमिक जननि बाथ्राखौहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा सिन्था खालामबाय थादों आरो जों आसा खालामदों जे फैगौ जेब्ला बे गोदान गभर्नमेन्ट दानो हागोन अब्ला निस्सय जों बेखौ बे स्पेशल इक'नमिक जनखौ जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों। बेनि उनाव जोङो मोनसे बिथांनिफ्राय जोङो मोनसे आश्वास मोनदों जाहैबाय जे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो नखराव खमसे खम सासे मोनसे एमप्लयमेन्ट साख्रि मोननो थाखाय साख्रि होनो थाखाय मोनसे बिथांखि लादों आरो बेखौ माब्रै होनो हागोन बेखौ सेस्था खालामबाय थादों। थ' बेनिखायनो जोङो बे बिटिआर ओनसोलाव बेसेबांसिम जोङो माने नखर हिसाबै साख्रि गैथारै मानसिफोर दङ माने नखरफ्रा बेसेबांसिम नखरफोर साख्रि गैयै सासेबो साख्रि मावग्रा गैयै बेबायदि नखरफोर बिनि लिस्टखौ जोङो लानो सानदों। थ' बेनिखायनो जों मोनसे इमेल जों मोनसे होदों जाहैबाय empbtr@gmail.com empbtr@gmail.com बे मेलाव माने जायफोरनि नखराव सासेबो साख्रि गैया बे नखरफोरनिफ्राय एटलिस्ट जोंनो बे मेलावहाय जुदि नामखौ जुदि उइथ एड्रेस गामि गासैबो डिटेल एड्रेसखौ होनानै माने अननानै माने बे मेलाव हरोबा जों बिनि लिस्टखौ जों मोनगोन आरो बिनि उनाव जोङो माब्रै जों खालायनो एमप्लयमेन्ट जों जेनेरेट खालायनो हागोन जों बेनि बाथ्राखौहाय जों उनाव जोङो मोजाङै जोङो सिन्था खालायनो हागोन आरो सुबिदा जागोन जोंनि थाखाय। मा बुंखो नोंथांमोनाथ' बयबो खोनाखाबायानो नङा होमबा?
दा जोबथारनायाव आं मोनसेल' खोथा बुंनो सानदों जे जों पाब्लिकखौ मानो एसेबां बुरबक खालामबाय थाखो बिटिआर सोरखारा नखर नखर साख्रि होगोनाथ' बे इम्पसिबलखा बे माब्लाबाबो जाखाया साधारन 800-900 हाजार पस्टनि नै दाखालै 22 आगस्टआव जितु फोसावनाय PCDC सेक्रेटारि फरेस्ट ग्रेड 1 फरेस्ट गार्डनि रिजाल्टखौनो जेनुइनलि सैथो लिगेल हिसाबै रिजाल्टखौनो होनो हायाखिसै माथो आरो नखर नखर साख्रि होनो थाखाय खुगा बेखेवनो बिटिआर सोरखारा लाजियाखैसै थ' बेफोर खोथाखौ बयबो रायजो राजाफ्रा नंखाय होननानै सानोब्ला मोजां जागौ होननानै आं सानो खारन बेवहाय जा खोथा बुंदों बेफोरो पसिबल नंखाया गासैबो उरा बातरि फैबाय थानाय बिटिसि इलेक्शना 22 सेप्तेम्बराव आरो साननाय काउन्टिं हाबाफारिया 26 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं बेनिखायनो बिथांमोना मा टेलेन्ट बाहायब्ला पाब्लिकखौ बांसिन आदाय खालामनानै देरहानो हागोन बेसो थ' लोगोफोर दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर बाय